आरो गोथारैसो अनेक मुङै नैबे रक्ता बरबारि बाप्तिस्ट मन्दिरनि जिथु सनाथि जुबिलि बुंनो थांगासिनो दिनैनिफ्राय बे जुबिलिखौ मा होनो गुबुना खालामनाय जाबाय इसोरानो बाख्नाय जाथों देखासिनो इसोरानो बाख्नाय जाथों इसोरानो बाख्नाय जाथों इसोरानो बाख्नाय जाथों इसोरा बाख्नाय जाथों धन्यबाद आं डिक्लेयार होबाय जुबिलि इयारनि दिननिफ्राय थाङै थाङै नोंथांमोना मा मा मावनांगौ मावनो हासिगोन दा मेसेजाव गुसुङै बुंबावगोन हामबायसै बेनिफ्राय जा सारा सावखांनायनि लोगो लोगोनो जायफ्रा न'खरब्रै बे गामियावहाय ख्रिस्ट'खौ मोनजेननाय जादोंमोन गोबां दङ बे न'खरब्रैखौ जोङो सिगांग्रोहै जों होदों जों सिरिबांहै जोङो लांनि गासैबो बे खाबुखौ मोनगोन बिथांमोना सावखांनायनि उनावहाय जायफ्रा कनभार्ट जानाय नन ख्रिस्टियानमोन ख्रिस्टियान जाबाय जिसुखौ मोनबाय सेथि बिथांमोननो थाखाय बे खाबुखौ होदों डाइरेक्ट कनभार्ट जानायफोर जिसुखौ नाजावनायफोर मोनसे मोनसे सावगोन
세상